बयबो गोजोंथों बिटिसि बिसायख'थि इलेक्सन फैगासिनो दङ सोरनि दोलोखौ एबा सोर बिजाथिखौ हेफाजाब खालामगोन नोंसोर सोरनो भट होगोन जों माबा UPPL खौ होनो सानदों मानोना UPPL आ जोंनि थाखाय बिराद माबा बायसिना मोजां गभर्नमेन्ट न' होदों आरो बायसिना लामाफोर मोजां खालामदों आरो माने सोरना रेशन कार्ड गैया बायसिना बिराद असुबिदाफोर माबा गैयैयाव माबा मदद खालामदों ओंखायनो जों UPPL खौ भट होनो सानदों मानोना बियो जोंनि थाखाय बिराद माने सानगासिनो आरो बे देरहाबा आरो साबसिन मावगोन आरो मोजां मावगोन आरो बिदिनो बायसिना जों बायसिना डिमान्ड दङ जोंनि माने नोंना मुङा मा मुं आंनि मुङा माबा मार्था मार्दि मा गामिनि आङो सान्दियागाव गामिनिफ्राय लरेन्स इस्लारि जिहेतु UPPL नि बिजाथि प्रार्थी बेखौ देरहागोन होननानै नोंसोरो मिजिं आसा खालामो नामा औ जों आसा खालामदों माने UPPL आनो देरहागोन होननानै आरो जों UPPL खौनो भट होगोन सानदों सिगांनि सरकारा जेब्ला माबा आगोल देरहासार दंमोन नाथाय देरहासार दङाव जों जेबो मोनाखै आरो बिदिनो बायसिना बिराद असान्ति दङमोन आरो बिदिनो जोंनो जेबो सुबिदा जेबो होआखै बियो दा लरेन्स इस्लारि सारा माबा UPPL आव माबानानै जोंनो बिराद सुबिदा होदों आरो माबा हेल्प खालामदों ओंखायनो जों माने UPPL खौनो होनो सानदों भटखौ हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै मोनाखै मोनगोन होननानै खोथा होदोंना होआखै होदों जों आसा दङ माबा हा पाट्टा खालामगोन होननानै UPPL आ आसा होदों